susah kau jadi karena bantai pulau pumping ini Jora kaham, sengbai paksa payment sini press, media sini takut semuanya, dan jauh toro panjai sini bisnis ki TF, Temporary Federation, Central Committee, Block Committee, jauh panjai tu no, especially bebe jora member wo, tam negai sengkino jora Temporary Federation, Mandai Block Committee, by sengkini flag hosting kaca, teman hamle थांनाय 2022 6 एप्रिल दिनै माहाय सानजरावनो जों गुमुलुङाव बुबग्रा त्रिपुरा मथनि जाथिंबाय त्रिपुरा एमप्लय फेडारेशन खाजाका दिनाबने बागै दिनाव जरा थिक सालमारि उनाव बिसेसा पुंखा जों आपनो तगै जों दिनै मानदे ब्लक कमिटि त्रिपुरा एमप्लय फेडारेशन बाय जों दिनै अ फ्लेग हस्टिं खाजाका आपनि बागै जों दिनै जराव जों बाके प्लेसिं मनि बागै जों बाके तेबो बसखन सालजराबो जों तेबो वान सुइ दङ जों ताकलो हयतो बिसेसा पुंमानि फर्स्ट टाइम जों बसखन नेक्स्ट टाइम रगो जों तेबो काहामखाय जों फाउन्डेसन खालाय जागोन गाव जरा तेबो जों मुइदो खायो सिनि त्रिपुरा हानि जत एमप्लय फेडारेशन सेन्ट्रल कमिटि बिसेसा नि बिसिङनो जोंनि याखै थांका आबनि बागै बिसेसकै जों खाजों सुखसग मुइदोबो खालायका बरम गोनां सिनि बिसेसकै kami bono bisu eta kamu bono nah di koloj kamu koloj tangga tangga sini bisu menirupini tangga bono muncul kayak tino jarawo baru sampai samung tangka tan bagi angkai oh federation ka bubaga baik kaisa selamjak bodol an bagi sangte bus kang jarawo sang employee minai sini society ni sini to pani samung kaja bagi sangte bo tajuk lain hamba सब फाइमान जाखायो दिना जरा विशेष kai फाइमान जागा जोंबाय सिनि सेन्ट्रल कमिटिनि जीएस बरमगां खापां देब्रमा ताइ डिस्ट्रिक्ट कमिटिनि सिनि केशियार बरमगां सिनि बिनय देब्रमा अ बायकनि तेब सिनिरो दङ सिनि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ट्रेजारार अ बायकनि जत सिनि एक्जिक्युटिभ कमिटि संबाय बाक्सा मानदाब ini dia bisa asal buang ke bisa engkau ini hai kalau no 2022 ni April ni soalnya kita dia bahasa yo sini main naharmu kita sini sama sama sisa ini sama sisa bahasa sama sumber sengkang tangman abo naharmu sini orang sungkuno mana bagian सा खामना बागैया दखाना चिनि समाजना बाके जों सेक्रां थांमान अबो नाहानि चिनाव देब संजा बे बोबाग्रा बसनो अ देबनो दिनि से उनको बायनो संगा जांमोन किन्तु आं अबो खसम जोंचिन बरकनो तमा एडिसि साख्रि खायनाय थुं हाबो स्टेट साख्रि खायनाय थुं जों फायदि जों जतन थांजा खायै चिनि समाजताय दखान फ्रावनो निबागै जों बेयाव थांजागा संगा आं अबसे आं फैनो तांके चिनावबो तांने पॉलिटिकल हिनमानो हिनमायैया तांके हायपनो
जों के kaisa non political organization hai जों ke OTF asino hambai Ini sini bu. ang ke Kapang Dapurma Central General Secretary